गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयै फोरबोनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फै जों दसे सम फोरबोनि रावखौ खोनासंनि। जोङो दिनै नायगोन जहननि बिलाइ 1 अध्याय 4 आरो 5निफ्राय जोङो नायगोन। आङो फरायगोन फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै। बेयाव गोथां दंमोन आरो गोथाङा मानसिफोरनो स्रां होबाय आरो स्राङा खोमसियाव जोंदों, नाथाय खोमसिया बेखौ लायाखिसै। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, इसोरनि गोथां रावा बुंदों, बेयाव गोथाङा दङमोन आरो बेयाव स्राङा दङमोन होननानै इसोरनि गोथां रावा बुंदोङो। दिनै नोङो जिबनाव स्रांखौ मोनबायना? नोङो दिनै जिबनाव जोबनो गैयै गोथां जिबनखौ नोङो मोनबायना? नोङो जिउनि स्रांखौ मोननो लुबैदोंब्ला, नोङो जोबनो गैयै जिबनखौ मोननो लुबैदोंब्ला, नोङो सिगांग्रो सिनायनो नांगोन आरो मिथिनो नांगोन। अब्ला फै जोङो दिनै बे गोथां रावनि गेजेरजों जोङो मिथिनानै लानि स्राङा बबेयाव दं आरो गोथांखौ जोङो माबोरै मोनगोन आरो सोरनियाव मोनगोन। जों इसोरनि रावनि गेजेरजों जोङो नायलांगोन। जोङो सेथियाव नायगोन, बे गोथाङा जिसुनियावल' दङ। जेब्ला जोङो जहननि बिलाइ 10 अध्याय 10 पदखौ फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ। जिसुआ बुंदोंमोन, "सिखावा खावनो, सिथारनो आरो आद्रि खालामनो थाखायसो फैयो। आङो फैबाय बिसोरो गोथां आरो उसिग्लायनायखौ मोननाय बादि।" जिसु ख्रिस्ट'आ सेलाफोरखौ आरो दाफाफोरखौ बुंदोंमोन, "सिखावा खावनो, सिथारनो, आद्रि खालामनो थाखायसो फैयो, नाथाय आङो फैबाय बिसोरो उसिग्लायनाय गोथां जिबनखौ मोननाय बादि।" अब्ला जोङो दिनै मिथिनो मोनबाय, गोथाङा जिसु ख्रिस्ट'नियावल' दङ। जोबनो गैयै जिबनखौ जिसु ख्रिस्ट'आल' होनो हायो। नोंथाङा दिनै थैनायखौ गियोब्ला नोंथांनो जिसु ख्रिस्ट'खौ नांगौ आरो साफ्रोमबो सुबुं माहारिनो बासायजानायखौ नांगौ, जोबनो गैयै जिबनखौ नांगौ। मानोना जों बयबो सानसे थैनानै थांगोन, नाथाय जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय, बियो जोबनो गैयै जिबनखौ मोनबाय आरो जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो होनो बे बुहुमाव फैदोंमोन। बेनिखायनो जहननि बिलाइ 11 अध्याय 25 पदनाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन। जिसुआ होनदों, "आंनो सिखारफिननाय आरो गोथाङा। आंखौ फोथायग्राया थैयोब्लाबो गोथाङैनो थागोन।" जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, "आंनो सिखारफिननाय आरो गोथाङा। जाया जिसु ख्रिस्ट'खौ फोथायगोन, बियो थैब्लाबो गोथाङैनो थागोन।" बबेयाव ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जायहा जिसुखौ मोनबाय, जिसुखौ सिनायबाय आरो जिसुआ इसोर होननानै बेखौ नाजावबाय, औ, बियो थैनायनि उनाव जोबनो गैयै जिबनखौ सोरगोआव बियो मोनगोन। जिसुखौ मोननाय मानसिफ्रा, जिसुखौ नाजावनाय मानसिफ्रा थैनानै जोबलांनाय नङा, नाथाय बिनि थैनानै थांनाया सिखांफिननो थाखायसो, नाथाय बिनि थैनानै थांनाया सोरगोखौ मोननो थाखायसो, जेराव दुखु गैया, दाहा गैया, बेबादि जिबनखौ मोननो थाखायसो बाइबेलाव बुंदों। बेनिखायनो जों दिनै मिथिनो नांगोन, बुजिनो नांगोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, थारैनो जों बे आयदानि गेजेरजों जों मिथिबाय, जोबनो गैयै जिबना, गोथाङा जिसु ख्रिस्ट'नियावसो दङ। नोङो दिनै जोबनो गैयै जिबनखौ मोननो थाखाय जिसु ख्रिस्ट'नियाव फैगोन ना? जोङो नैथि आयदाखौ नायबावगोन, स्राङा। जिसुआनो। बे संसाराव जेरावबो मोनसे आसा गैया, जेरावबो थगायज्लायनाय, जेरावबो नांलाय खमलाय, जेरावबो एना एनि, जेरावबो मोनसे आसा जोंनि जिबनाव गैया। नाथाय खृष्टनि अनजाग्राफोर, नोङो दिनै थांनानै थानायाव जिसुखौ मोनबायब्ला जिसुआनो स्रां आरो जिसुआ नोंनि जिबनाव स्रांखौ होगोन। नोङो गासैबो गाज्रिखौ नागारनानै सैथो लामाजों थाबायनो हागोन, नंगौ लामाजों थाबायनो हागोन आरो धोरोमनि लामाजों थाबायनो हागोन। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों, बे स्राङा जिसुआनो। जेब्ला जोङो जहननि बिलाइ 8 अयधा 12 पदखौ फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ। जिसुआ आरोबाव फारिसाइफोरखौ होनबाय, "आंनो संसारनि स्रां। आंनि उन उन फैग्राया खोमसियाव थाबायथारनाय नङा, बियो गोथांनि स्रांखौ मोनगोन।" नाथाय जिसु खृष्टआ फारिसाइफोरखौ होनदोंमोन, "आंनो संसारनि स्राङा। आंनि उन उन फैग्राया बे खोमसियाव थाबायनाय नङा, खोमसियाव आन्दायनाय नङा, माबा मोनसे रंजानायाव, माबा मोनसे मावनायाव, माबा मोनसे गाज्रि फाबाव बे आन्दायनाय नङा, नाथाय बियो गोथांनि स्रांखौ मोनगोन।" नोङो दिनै जिसुखौ मोननायनि उनाव नोङो दिनै बबेयाव दङ? नोङो जिसुखौ सिनायनायनि उनावबो नोङो फाबावनो दङ ना? नोङो गाज्रि साननायावनो, गाज्रि जानाय लोंनायावनो नोङो दोङो ना? नाथाय जिसुआ बुंदों, आंनि उन उन फैग्राया खोमसियाव बियो थाबायनाय नङा, खोमसियाव बियो आन्दायनाय नङा, बबेखानि बे गोथांनि स्रांखौ मोनगोन। अब्ला जों मिथिबाय, जोंनि रोंनायजोंल', जोंनि दंनायजोंल', जोंनि बोलोजोंल' जोङो सैथोनि लामाजों, नंगौनि लामाजों, धोरोमनि लामाजों जोङो आवगायनो हानाय नङा। नोङो सैथो लामा थाबायनो, हान्थिनो लुबैयो आरो हास्थायोब्ला नोङो जिसुखौ नाजावनो नांगोन। जेब्ला जिसु ख्रिस्टुआ नोंनियाव फैगोन, अब्लासोनो सैथो आरो नंगौ लामाजों नोङो हान्थिनो हागोन। बे जिसु ख्रिस्टुआ नोंनियाव फैनानै नोंनि रायलायनायजों, नोंनि मावनायजों स्राङा संसाराव नुजागोन। खृष्टनि अनजाग्राफोर, सोंनायखौ दोननो लुबैदों, बे जिउनि स्राङा नोंनियाव दङ ना? नोङो दिनै थारैनो बे जिउनि स्रांखौ मोनबायना? बेनिखायनो जहननि 12 अयधा 46 पदनाव बुंदोङो, जिसुआ होनदोंमोन, "आं स्रां बादि संसाराव फैबाय। आंखौ फोथायग्राया साफ्रोमबो खोमसियाव थायि बादि।" नाथाय जिसु ख्रिस्टआ मा बुंखो? "आं स्रां बादि संसाराव फैबाय, आंखौ फोथायग्रा साफ्रोमबो खोमसियाव थायि बादि।" दिनै जिसुनि लुबैनाय आरो हास्थायनाया बेनो, जेन' बयबो सुबुं माहारिया बासायजानायखौ मोनो, जिउनि गोथां जिबनखौ मोनो, जिउनि स्रांखौ मोनो। बेनिखायनो बे मा बुंबाय? "आङो स्रां बादि बे संसाराव फैबाय।" बेनिखायनो खृष्टनि अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्ट'आ जोंनो जोबनो गैयै जिबनखौ होनो, आसाखौ होनो, जिउनि स्रांखौ होनो फैदोंमोन। बेनिखायनो जाया जिसुनियाव थागोन, बियो खोमसियाव माब्लाबाबो आन्दायनाय नङा आरो खोमसियाव थाथारनाय नङा। बेनिखायनो जहननि 12 अयधा 36 पदनाव बेबादि लिरनाय दङ। जिसुआ होनदोंमोन, "नोंसोरबो स्रां थासान्दि थाबायदो, अब्ला खोमसिया नोंसोरनि सायाव फैनाय नङा।" बेनिखायनो जिसुआ मा बुंखो? नोंसोरबो स्रां थासान्दि स्राङाव थाबायदो, अब्ला नोंसोरनियाव खोमसिया फैनाय नङा। समाव जोंनियाव गाज्रि साननायफ्रा फैयो, गाज्रि मावनायफ्रा जोंनि जिबनाव, जोंनि गोसोआव फैयो। बेनिखायनो जोंनो जिसुखौ नांगौ, बेनिखायनो जोंनो स्रांखौ नांगौ। बेनिखायनो जिसुआ मा बुंबाय? स्राङा थासान्दि नोंसोरो स्राङाव थाबायदो, अब्लासो खोमसिया नोंनि जिबनाव फैनाय नङा। बेनिखायनो जोङो सैथो लामा, नंगौ लामाजों थाबायनो हानाय बादि जों गासैबो गाज्रिनि मावनायफोरखौ नागारनानै फैनो हानाय बादि जोंनो जिसु ख्रिस्ट'खौ नांगौ। बेनिखायनो जहननि 12नि 36 पदनि गाहाय सारियाव आरोबावनो बुंबावदों, जिसुआ होनदों, "नोंसोरनियाव स्राङा थासान्दि स्रांखौ फोथायदो, नोंसोरो स्रांनि फिसाफोर जानाय बादि।" जिसुआ मा बुंखो? जिसुआ बुंदों, "नोंसोरनियाव स्राङा थासान्दि बे स्रांखौ फोथायदो।" जोङो जिसुखौ फोथायनो नांथारगोन। बियो बासायजानायखौ होनो हायो, जिबनखौ होनो हायो, आंखौ थैनायनि उनाव बे सोरगो रायजोआव लांनो थाखाय हायो। जों बेखौ फोथायनो नांगोन। जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बुंदों। जेब्ला जों जिसु ख्रिस्ट'खौ फोथायगोन, जों बेखौ नाजावगोन, अब्लासो जोङो जिसु ख्रिस्ट'नि बिसा, इसोरनि बिसा जोङो जानो हागोन।